Hi, hello, खुलुमबाय दिनै नोंथांमोननि सिगाङाव एमाव जागलां चेनेलाव मानोब्ला बे फिन नुजाफैफिनबाय आरो नोंथांमोनखौ बरायबाय। दायो आङो नोंथांमोननि सिगाङाव सिगां समावहाय जे मोनसे डिजाइननि भिडिअ खालामबाय थानायाव नोंथांमोनहा कमेन्ट्स हरदोंमोन जे बेवहाय जे दख'ना बानाय होनबाय थादोंमोन नोंथांमोनहा दिनै आं बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव दख'ना बानायनानै देखायसिगोन। दिनै सासे फावखुंग्रिनि अर्डार सफैनाय दंमोन बे दख'नायानो जाहैबाय नैबे बिथांनि मुङानो जाहैबाय मनीषा बिथाङा अर्डार हरदों दा बेनि दख'नाखौ डिजाइन खालामनायावनो आं नोंथांमोननि सिगाङाव देखायलांजोबसिगोन जे पारि पारि बोरै खालामनांगौ बेवहाय गोनांथि जानाया आंनि थाखाय मोनसे दख'ना सिट बेखौ इउज खालामगोन बे दख'ना सिट बडि दा बेजों लोगोसे नैबेखौ आं डिजाइन खालामगोन बे डिजाइन थानाय स्क्रिन गोनां बे नेट बेखौ आं चुन्निबो बानायगोन बेजों लोगोसे आं बे दख'नायावहाय इउज खालामगोन डिजाइन खालामगोन दा बेजों लोगोसे नैबेयो रोब्बै बे खुन्दुं गनाय बायदिया बेखौ आङो रोब्बै खालामगोन जाहाथे जे जायगायावहाय खुन्दुं गनाय थायो बेवहाय आं बेखौ इउज खालामगोन आरो नैबे लेसखौहाय आङो माखासे बर्डार जे जायोना बर्डार खालामनायाव दोनो बे बर्डारावहाय आं बेखौ इउज खालामगोन आरो बेजों लोगोसे आङो मोननै नैबे कालार बे दख'ना कालार आरो नैबे बडि कालार बे मोननै टाच खुन्दुंखौ बा खलथा सुलाखौ आं इउज खालामगोन नोंथांमोननि सिगाङाव दायो फैदो लोगोफोर नैबेजों बाहायग्रोनोसै दा ना खोनासिनो सिना दायो नै आं दख'नाखौ बेखेवनानै लाबाय दायो आङो फुरा दख'नानि खानिखौ आं 6 मिटार लाबोदों बे 6 मिटारनिफ्राय आङो बेखौ खावसे हाखावनानै दोनगोन मानो होनबा जोंनो दख'नाखौ 3 मिटार नांगौ 3 मिटारनि एसे बारा 3.5 दा बेनि उनाव जों बेखौ हाखावनानै लानाय जासिगोन नै दाना क्रेक क्रेक हाखावनोसै दायो आं नै दख'नाखौ मोननै बाहागोआव खालामबाय दा खावसे बाहागोखौ आं हाखावबावनोसै बिनि उन आरो नै बे स्क्रिननि बाहागोखौबो मोनबा बाहागो लानानै हाखावनाय जासिगोन मानो होनबा आं बेखौ गाहायनि फैसालियाव लगायगोन माने दख'नानि बाहागोआव डिजाइन खालामगोन दा हाखावबाय आरो खावसे बाहागोखौ आं फारसा बानायगोन नै दायो आङो माबायावहाय लानोसै नायदो बे गांसे फुरा खानि आरो नैबे खावसे बाहागोखौ नैबे गोजौनि बाहागोसिम दबासिम बिसिम आङो हानानै लानाय जाबाय माखासे आग्लायनायखौ फारसाबो बानायनो हायो दा आं बेखौ सुजाबनाय जासिगोन मोननैजों मोनसे जमा खालामसै गांसे बानायनोसै नायलांदो रायजोफोर दा नोंथांमोना बे सुनायखौ बेसेबां गोलाव नायबाय थानो बिनि थाखायनो आं मोनसे आंनि एमाव जागलांनिफ्राय स्पेसियेल नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोदोनि दोंसे मेथाइ खनसै बे मेथाइयानो जागायबाय आइया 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 मा जाखो बे खेबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया गोसो जायो एख्लाय हरनो गोजों हाथरखि नाथाय माथो दावगाहाया आथिं फारनैया है आइया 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 मा जाखो बे खेबसेयावनो दावखोलायबाय एमाव राजाया एमाव जागलाङाव बयखौबो बरायनाय थाबाय बे गानजों नाथाय नै जिया नैबे एसे आग्लायनाय जादोंमोन बेखौ आं हासिनानै दायो नैबेखौ एसे उल्था सुफिननाय जाबाय बेखौ थनथ्रबाय दायो आं बेखौ हानानै गारनोसै बिथांमोनहा नायलांबाय थानो हासिगोन नोंथांमोनहा होख्लायबाय सुयै सुयै जोबथेजासिम सुलांसै सोलोंनानै ला बयबो आखा फाखा जाजोबनांगौ बयबो दानिया आङो नोंथांमोननि सिगाङाव बे दख'नाया जाबाय सुखांजोब्बाय आङो नै मोजाङै लाजोब्बाय दा बेखौ आङो अबाव लेस होनांगौ बेखौ आङो दा दागो होनोसै गाननानै दख'नाखौ गाननायखौ आं देखायनोसै दिनै सिख्लाफ्राबो बिराद दख'ना गानसोनायनि देखायबाय थादोंमोन ना फेसबुक मा होनो इन्स्टा ओमफ्राय पेज ओमफ्राय इउटुबफ्रावबो देखायदों आरो दख'ना गाननायखौ जोंफोरखौ फोरोंनांखायाखै होख्लायखायो जोंनि गाननायानो दाना आं बेखौ गानसै दख'नाखौ ओमफ्राय दख'ना गाननायसै बेखौ गाननानै नैबेखौ एसे फैसालिखौ ओरैजाय थिखोनानै दोबबोनांगौ ओमफ्राय नैबे बेबाव सुंसिमखौ थिखोनांगौ आयु बिराद सेक्सिखा आंना जानजियाना नोंथांमोनहा सेक्सिस नङा जानजिया बालें लें गाननोसै आं बिनि उनावहाय सिखिरि नों बिबाराव दानबाथ' आरो मेजारमेन्ट होनो गोनां ना बिनि उनावसो आङो बाहायगोन फार्स्टआवहाय खाथियाव फैयो ओरै केमेरा आं खिथानो र' सिगाङावहाय बे दबा नालाय बे दबायावहाय बेखौ बेनिफ्राय खुलिनोसै गाज्रि दासान्दो रायजोफोरा आं मा होनायखौसो देखायगोन नालाय बेनिफ्राय नै इसिबांखौ लानोसै आरोना
बे दबानि ओंखारनाय ओमफ्राय बेनिफ्राय ओरै उल्थायै होनानै बियो ओरै गिदिंबोयै बोनानै नैबे फैसालिसिम सफैबाय बेसिम ओमफ्राय बे फैसालिसिम सफैनाया जाहैबाय आं बे माबाखौ सिनखौ एसे आलादा जुदा होगोन ओरैबो होनाय दं माने बेवहाय नैबेवहाय होगोन आं दा डिजाइनखौ बे मोनसे ओमफ्राय बे जोबनाय लोगो लोगो नैबेखौबो बेसेबां बबेसिम गोलाव फैगोन बेखौबो होखानोसै आङो एसे गोलावबाबो जेबो नङा बेफोरो आइ सिथाबा गलायलांबायसो ओमफ्राय दायो आङो नैबेसिम होग्रोगोन बेनिफ्राय ओरै होबाय नालाय बेखौ खाथियाव फै ओरै फैनानै इसिं थांनानै नैबेयावहाय माने बै माखासे मानसिफ्रा आगरखौ उल्थां फाल्थां सुनो रोङा माने समान होयो आं बेखौ ओरै फैनानै नैबे उनथिंजाय बिसिम सफैजासिम होनोसै ओमफ्राय एबारनिया नैबे सिंनिफ्राय बेयाव दागो होनानै बे ओरै गिदिं खननानै नैबेसिम नुजाफैयो नालाय बियो नैबेयावसो फास जाफैयो नालाय बिसिम होनानै लाबाय एसे अभार लाखानांगौ आरो ना बिसिम होनानै लादो अब्लाना नोङो नुजाहोनो चान्स गैला आगरा ओरैबो नुजागोन बेजों सुजाबनांगौ बेनिफ्राय नैलाय उल्थां फाल्थां बिसिमखौ माने जाबनांगौ आरो ना जाबोबा नों ओरैजायबाबो ओरै खालामबाबो बिसिम नुजाफैबाय ओरै थांबाबो नैबिसिम नुजाफैबाय जेबो प्रब्लेम जाला होनबाना बेसेबांसै दागो होनांगौआ दानिया boring जायोना जोबनोसै Hai, hello này, dख'नायाथ' गांलाब हाबाय दानिया आं नोंथांमोननि सिगाङाव फाइनाल गाननानै देखायनोसै दानिया फैदो नायदो नै दबानि जखर बेथ' दबायावथ' ओंखारासै बिबारा नै दासो ओंखारबाय दा दबाया ओंखारबाय बिबारा दानिया बेखौ आरामनो बोदैखौ एसे नैबे फैसा जानायखौ एसे बोखोदो फै बाय जाबाय दानिया आं गानखांबाय बेजों लोगोसे आङो नैबे फास्राखौ लासिगोन फास्राखौ आं डिजाइनखौनो बांद्राय खालामनो मोनासै बेवहाय आं नैबे रुगुङाव बेखौ होगौमोन बाट मोनसे एक्ट्रेसनि जाहैबाय एसे बिरनाय नांगौ जाहैदों एलबामाव फास्रायाबो बेसेबां गोलाव खाफेरा बेयाव गासै 3 मिटार दङ 2.25 बेफोरबायदि मिटारल'सो नांगौ ओमफ्राय एसे लानायथ' बेबायदि जानांगौ माने एसे गोलाव शुटिंनिसो नालाय एसे बिरलाबायनाय नांगौ माने दिनै बेसेबां मडेला जाबाय नोंथांमोननि सिगाङाव दा नोंथांमोनाथ' आंनि दख'ना बानायनायखौ नुबाय बेजों लोगोसे कमेन्टआव माखासे सोंथि सोंनाय फैबाय थादोंमोन आरो बे सोंथिनि फिननायखौ आं नोंथांमोननि सिगाङाव होनो हायाखै माखासे समनि गेजेरावहाय आरो सम मोनैनि सिगां आरो
बेयावहाय माने शुटिं सोलिबाय थादोंमोन शुटिं सोलिनायनि थाखाय आं नोंथांमोननि सिगाङाव आंनि चेनेलावहाय नुजाफैनो हायाखै बेसेबा गोबावनि उनावहाय आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै नुजाफैबाय आरो लोगोसे हानायखिनिखौ नोंथांमोननि सिगाङावहाय सम आरो सुबिदा लानानै दिन्थिलांबाय थानो नाजागोन आरो दा हागौमानि आं नोंथांमोननि सिगाङाव बिब' बिनानाव नोंथांमोननि सिगाङावहाय आं हाजासे नोंथांमोननि सिगाङाव साबसिननिफ्राय हामसिन आरो गोबां माने बुहुत 1 लाख 2 लाखनि दख'नासिमबो बानायनानै देखायनो होनो नाजागोन नोंथांमोननि सिगाङावहाय दा बेनोसै एसेनोसै गोजोन्थों बाय बाय बिनि सिगां जोबनायनि सिगां आंनि चेनेलखौ मोजां मोनोबा साबस्क्राइब खालाम आरो बेजों लोगोसे गाथाखौबो थिं थांबु बिनि उनाव जों नोंथांमोननि सिगाङाव पार्ट बाय पार्ट आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोबाय थागोन गोजोन्थों खुलुमबाय